दाला एबसुनि सिङाव थानाय बनजार स्पर्ट्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। बेयाव जोङो हाबाफारि बायदि फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, नैथियाव जोङो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय, बेनि उनाव आरो बिजनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय गासै दाला एबसुनि आइजो गेलेगिरि थामहिनबा काबादि गेलेनाय बादायलायनाय जों बेखौ होनाय जादों। आरो लोगोसेनो जर'खा मोनसे हाबाफारि हिसाबै जोंहा मोनसे हानजा सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। बेवहाय जों आयदा बायदियै गेरेमसा बर' हारि दानाय आथिखाल आरो इयुन नोजोर बे आयदानि सायाव गासै दालाइ एबसुनि बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो बादायहोनाय बा बादायनाय मोनसे सावरायनाय बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो बिनि उनाव 50थि थान्दै जख'न्थाइजों लोब्बा लाखिनानै जोंनि आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। लोगोसे थान्दै जख'न्थाइ बेखिनियानो दिनैनि जोंनि 50थि थान्दै जख'न्थाइनि गासै हाबाफारि। आं बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम फोरमायबाय। गुबुन गुबुन बोसोराव बिजनि दख'रा एबसुआ साननैनि हाबाफारिजों जों गाजा गोमजायै खुंबोबाय थानाय जादोंमोन। देग्लाय जिहेथु थान्दै जख'न्थाइ आरो फारसेथिं जोंहा बिजनिनि थेंफाख्रि फोथार बरलागावआव 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमा जानो थांगासिनो दङ। बेवहाय जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा रांखान्थि भाबै बा जोंखौ अनसुंथाइगिरि बिथांमोना रांखान्थि भाबै जाहाथे बांद्राय खस्थ' मोना बेखौ नोजोर होनानै आरो जोंनि जिहेथु थान्दै जख'न्थाइ बेवहाय जोङो सानसेनिल' हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ दिनै खुंफुंनाय जाबाय। दा दिनै 2 डिसेम्बर जों दिनै नुदों गोदान बोसोर फैगासिनो दङ, बारा गोबाव गैलिया। दा दिनै चिरां जिल्लानि सिङाव गोबां गुबुन गुबुन थावनिफ्राव जोङो पिकनिक स्पट आरो लोगोसे फेस्टिभेल बायदि बायदि रोखोमनि फेस्टिभेल बिदि खुंनाय जों नुनो मोन्दों। नाथाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै हाबा मावनायनि गेजेरजों मिथिदों जे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव गुबुन गुबुन हाइ स्कुलनि फरायसाफोरजों सावरायबाय, फोरोंगिरिफोरजों सावरायबाय। बेयाव जों नुनो मोन्दों जे दिनैनि जे फरायनायनि थासारि बेयो जोबोद मोजां, बेखौ जोङो बुंनो हाया। थांनाय बोसोरनै जोंहा अल आसामनि टप जाबाय चिरां जिल्लाया। नाथाय देग्लाय फैगौ मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ माबायदि जागोन, दा बेनि थाखाय जोङो जोबोद साननो गोनां। आरो बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया दिनै जे जोंनि फरायसाफोरनि न'खर न'खर जोंनि फरायसाफोरखौ लोगो हमनानै जोंनि मावथिफ्रा दिनै खबर लागासिनो दङ। दा नुनो मोन्दों जे जोंनि फरायनायनि थासारिया जेबायदि मोनसे सिगाङाव थासारि मोन्दोंमोन बेबायदि जों नुनो मोनाखै। दिनै गोबां पिकनिक स्पटफोराव पिकनिक जानायनि बा जोंनि रंजानायनि जे मोनसे थासारि आरो गुबुन फारसेथिङै जोङो थांनाय फुजा बोथोराव गोबां फुजा मेला खुंनायनि नामाव बिदिनो जौ जुवा बायदि बायदि मोनसे थासारि, जाय थासारिया समाजखौ मोजां फारसे जौगानाय फारसे लानानै थांनो हाया, बेबायदि थासारियाव जोंनि फरायसाफ्रा दिनै भुगिनांनानै दङ। दा बेखौ जोङो बोस्रांनांगोन। जोंनि समाजनि गासै बेंगिरि, दिथागिरि, फोरोंगिरि गासै समाजानो बिनि फारसे नोजोर होनानै जोंनि इयुन जोलैखौ जाहाथे मोजां फारसे लानानै थांनो हायो, जों बेखौ खालामनांगोन। नङाब्ला फैबाय थानाय समा जों बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ होलांनाय गेरेमसा हारि दानायनि जे बाथ्रा बेयो सिमां बायदिल' जानानै थागोन। दा बेखौ मोगथां महर होनोब्ला नाथाय इयुन लाइमोन जे हान्जा बेखौ जोङो थिग मोनसे दिथा होनायनि गेजेरजों मोजां मोनसे लामाथिं जों लानानै फैनो हानांगोन। आं बेखौ बयनिसिमबो खावलायबाय।